नै जाहा मुथा जलफै हानगासिनो थाइसेबो सिरियाखै गैयानदां आयु मोनजागोन ना मोनजायाब्रा ओमफ्राय दहाय थाइसे सिरिनाया होरो थाइनै जायोलै खम खम जाबासो गोथाव जायो होरो बबेयाव ओमफ्राय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जों सानैया मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ जोंहानि नै दायोथ' जोंहानि गय बारियाव दङ गय बारिनि उनथिंजाय आरो जोंहानि न'नि उनथिंजाय दाबसे जायगा दं ओरैबायदि समायना जोबोर समायना बे जायगायावहाय जोङो दिनै थांनो नागिरदों ओरैनो बेरायथ'थ' आरो बेरायथ'थ' थांनो नागिरदों ओमफ्राय आंहा मोनसे फिसा पार्सेल मोनफैदों ओमफ्राय बेखौबो बे जायगायावनो थांनानै देखायहैनोसै आरो ओमफ्राय बे जायगाखौ मा होनगोन येल्ल' गार्डेन ना येल्ल' गार्डेन आरो जोबोर समायना दा देखायलांसै आङो ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय आयु मा बुस्थु एम्फौ नामा मायाबा लामाया बेनो नामा जोंहानि गय बारिया साफाथार होननानै बुंना लाबाय ना बेखौ बोखांनांगोन न' थिं मारिनानै दोन्दोंमोन नालाय नै ओमफ्राय थिंखौ खेंबाय फैदो पार्सेलखौ देखायहैनोसै येल्ल' गार्डेनाव जोङो दायो येल्ल' गार्डेनाव सफैबाय येल्ल' गार्डेनखौबो एसे देखायनोसै इथिफाय मुथु आयो जोबोर समायना नै लोगोफोर येल्ल' गार्डेना बेनो बेसर बिबार बिराद मोजां बारदो नायलाय बेसर बिबारा बेसे बिगाथाय जा बुरजा गायखादो नै बिराद केयार खिनियाव जगोन आङो बेयावहाय बेसर बिबाराव एसे फट' साफाय जानो फैदों आरो जोङो गोदो गोदाय माने आगोल जों उन्दै समावहाय सोरनावबाफोर बेसरफोर फोदोबाथाय दुब्लियाव बेबायदि बेसर बारबाथाय लोगोफोरखौ लोगो लायोमोन आरो इसरानि माबायावहाय दुब्लियावहाय बेसर फोनाया बिराद मोजां बिबार बारबाय दा बेलासे फट' लाहैनो थुरि होननानै जोङो लोगो लालाय लायोमोन आरो ओमफ्रायो बेखौनो दिनै आङो गोसोखांदों आरो गोदो गोदायनिखौनो गोसोखांदों बेसर बिबारखौ नुनानै गोसोखांदों ओमफ्राय नै बेयाव जोङो दसे जिरायनोसै जिरायनानै आंनि पार्सेल फिसाखौ देखायनोसै खायलेंलेंसो जाबाय माथो ओइयाव दोनदो दुब्लिबारियाव दा ओइ बिखुं सिङाव मायाबा हाबलां मादिलां होननानै पार्सेला नैबेनो लोगोफोर मानसिया अबेखौलाय आं दहायनो खिथाबोबायमोन खेवनानै देखायनोसै फ्लिपकार्टनिफ्राय लानाय आरो मा बुस्थुथाय इमान फिसा नों बेहरनाया मिथिया मा नै लोगोफोर माला सनानि माला मुथुआ सनानि दानानै होनो हायाखै नालाय बिनिखायनो फ्लिपकार्टआव बिहरबाय आङो सनाखौ बिराद दाम खमनि माला लोगोफोर आङो ओरैनो टाइम पास मालाबा भिडिअ बानायलाबायनायाव गाननांगौ होननानै अर्डार खालामनाय आरो बेसेबांनिमोनथाय 100 मोनदां 180 गानना नायनोसै नै बोरैबा गोसोम आरो ना गोसोम माबायानो बुस्थुआनो इदिनो खाना माबा दां खायलें थारदां खिराबो दङ नै खिराखौबो गानना बार बागोन नामा इयावबो बेसरफोर जागौमोन
इयाव जाफाय जामारोन नै लोगोफोर आङो गाननानै देखायबाय मालाखौ बेनोमोन आरो आंना पार्सेला ओरैनो मालाबा टाइम पास गानलाबायनो होननानै अर्डार खालामनायमोन आं ओमफ्रायो माबायदि नुखो खोन्थाहरलायलायदो लोगोफोरा आंनि पार्सेलखौ ओमफ्राय र' समायनाय बादियै बेसर बिबारखौ दाइसे खानोसै आङो दाइसेल'सो खागोन जेबो जाया आयौ जेबोथ' जायाना दाइसेल' मालायनि दाइसे खानाय जाबाय बेसर मालिकआ जुदि आंनि भिडिअखौ नायदोंबाला निमाहा बिनाय थाबाय आरोना दाइसे खानायनि थाखाय इयाव लानो खादोंमोन आरो Patlanste. Gua berang kuri. Ayo. Udah bisa ngelam. Udah bisa ngelam. Kita dayaw lawagan besor Bariyao. ओमफ्राय जोङो बेयावहाय ओरैनो बार जाथ'थ' जिरायथ'थ' होननानै जोंहा न'आवहाय जलफै दङ नालाय जलफैबो जानो लाबोदो जोङो ओमफ्राय जालांखानोसै आरो माला गोदानखौ गाननानै जालांसै थाइनैल' नै बे थाइसे मुथुनि थाइसे आंनि बारा जानो हायाना गोखै बुस्थु जोंना भिडिअआ माने बांद्राय बे रोखोमनि गोजानाव थांनानै लानाय जाया मानो होनब्ला सम मोना माने आंबो बेस्थ' थायो जाहैबाय नालाय दा बिथाङाबो न'नि खामानियाव बेस्थ' थायो आंबो गोबां बेस्थ' थानो गोनां जानायखाय माने गोजानाव थांना लायाबाबो खाथियाव थानानै लादोना गोजानाव थांनानै भिडिअ लानो सोलाबा आरो माने जि समाव टाइम मोनो बे समावनो जों लाबाय थायो गोथावानो बिराद मोजां जादों जानो बांद्राय जाना लायोबा दा ओंखाम जानो हानाय नङा जों जि समाव टाइम मोनगोन बे समावनो जों भिडिअखौ बानायबाय थागोन आरो जि समाव जों फ्रि जागोन बे समाव जों गोजान थांनानैबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना दायो जिबायदि सापर्ट खालामदों बेबायदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय एसे भिडिअ लानानैसै नोंखौ नुखाबाय थादों माबाबाला जलफै जाबाला हाथाय खैयोना हाथाय खैबाला माबा जाना होनांगौ लोगोफोर सिनि जानानै होनांगौ होमबानिया खै गायो आरो सोरबालाय मिन्थिखायोदां मिन्थिनाया अब्लाबो खोन्थाबावबाय आरो जलफै जाबाल' नङा जेखि जाया मोखै बुस्थु जाबानो बैग्रिफोरबाबो नारेंबाबो जलफै जेखि जाया मोखै बुस्थु आरो ओमफ्राय मोखै बुस्थु जानानै हाथाया खैसोयोना ओमफ्राय खैबाथाय सिनि जाना होनांगौ आरो ख्रेब अरलायलायनाय जाना होनांगौ गेरहैनो जानांगौ माहायल' जानाङा जाय हाथाया खैदोना बे हाथायजों अरसिन जाना होनांगौ ओमफ्राय दसे उनावनो खै गायो आरो सोरबा गयबो जाना होयो गय जाबाबो खै गायोनो द'ना आलु बायबो हाथायबो खैबाय आइदि आलु नायजोंनो रायलायग'नो हाया मोनलायलायबाय जोङो जलफैखौ जाखांबाय लोगोफोर ओमफ्रायो नैबे बेसर बारियाव आङो फट' लानो फैदोंमोन नालाय फट' गांनैसो लानानै थांसै नायलांबाय थादो लोगोफोर सानाबो हाबबाय गोज्जा नुलायलायबाय मानसिफोरनो सानजोंनो सर्ट भिडिअबो लाबाय लोगोफोर फट'बो लाबाय गांनैसो ओमफ्राय सर्ट भिडिअबो लाबाय
गोजोनबाय आरोना बेसर बिबारावहाय लानो मोननानै हा बिनिफ्रायनो ओंखारगोन ना फटा दाना जायफ्रा जोंनि बे ब्लगखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि जोंनि बे ब्लगखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामना होब्लानो जाबाय ओमफ्राय आरो जोंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरोना मेंसोलायबायसो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय न' मोनहैनोसै आंहा आरामथ' बेखौ खेवनानै होदो लिं लिं लां लां हाथायासो खैबाय दा लांबावगोन